मोखांखौनो अबेयाव दोनखुमानोसो जाबाय आं दिनै अबेयाव थांना थाहैनो अबेयाव थाखुमानो इदि जादों आरोना इउनिसेक्स पार्लाराव हमजादों दिनै सोरबाफोर देहा फानग्रा सि गन्थंफोरखौनो हास'नासो लानो गोसो जाबाय आङो अबेनि मानसि इफोरो इसिबां लेथ्रा आरो खायफा सिख्लाफोर दं दै सेंग्राफोरनाव फैसा बिनानै देहा फाननानै सेंग्राफोरनाव फैसा बिनानै आंखौ रुम भारा दोन आङो नोङो जेब्लानो आंजों उन्दुनो गोसो जायो अब्लानो फैबानो जाबाय आंजों आरो एबसुनि मानसिफोर गैया दंना गैया आङो फुरा फारि फारि खिथालांगासिनो नायबानो जाबाय सोर हमजादों इखौबो आं भिडिअखौ देखायगोन जोबजासिमल' नायलां ओइ निजिरा दा बोरै मोनखो रिप्लाइ नांगौ आंनो दा हमजानानै बोरै मोनखो नोंखौ आङो बै समावनो बुंबाय थाखादोंमोन नों जेब्लानिफ्राय देहा फाननायखौ आं मिथियो अब्लानिफ्रायनो आं नोंखौ हाजार बुंबाय थाखायोमोन पाब्लिकनोबो आं खिथाना होबाय थाखायोमोन पाब्लिकनि सिगाङावबो आं बुंबाय थायोमोन पाब्लिकआ उल्टा आंखौसो गाज्रि कमेन्ट हरोमोन गाज्रि मोनोमोन खायफा दा नायना लादो नोंथांमोना निजिरानि आखलखौ आं भिडिअखौ देखायलांगासिनो हमजादों बङाइगावआव मोनसे सेलुनाव इउनिसेक्स सेलुनाव आं सेलुननि नामखौबो खिथालांगासिनो नों सासे देहा फानग्रा बेफारि दिनैहाय नोङो हमजामारबाय ना मिन्थिमारबाय दिनै लाजिदों नोङो मोखां खोबथेदों मोखां खेबथेबाबो नोंखौ सिनाया सानदों मोखां खेबथेबा गगोन सानदों नोंनि बिनानावाबो सानसे हमजागोन दानिफ्रायनो नोङो सामलायना लाखाबानो जाबाय मिथिगौना नोंनि बिनानावनि आखलखौबो नुगासिनो मिथिगौना एबो सानसे सोराङाव फैगोन बिब'बो बिनानावबो बिदि एखे सेम कन्डिसन सेम इदि जानाङा मिथिगौना सासेया मोजांबा सासेया गाज्रि इदि जानांगौ बुजायग्रा जानांगौ खिन्थु बिसोरना सानैबो एखे आरोना बिनानावनि गाननाय जोमनायखौ नुदों माबायदि गाननाय जोमनायजों रावबो रुजु जाया गाननाय जोमनायखौ रावबो जेबो बुंनो हाया बेखौ थिगानो ना नोंसोरो कमेन्ट होयो खिन्थु बिसोरना अभार जायो आरोना बिसोरना अभार जायो आरो माबायदि गानो सेस गावनि बुस्थुफोरखौ सिनायजोबलायनाय सिथाबजोबनाय बेफोरबायदि गाननानै बै सेंग्रा गथ'फोरखौ लफायो बिसोरो मिथिगौना आरो बै हिन्जाव गोनांखा फैसा गोनां मानसिफोरखौ लफायो माने गावसिनि बडिफोरखौ नुबा बिसोरो लब जागोन फैसा होनानै बिसोरजों थानो लुगैगोन बिनि थाखाय बिसोरो बेफोरबायदि देखायो मिथिगौना बेफोरबायदि मानसिफोरा दिनै हमजामारबाय ना नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांगासिनो जोबजासिम नायबानो जाबाय हो नोङो देहा फानग्रा साला बेखौनो आं सानो आरो रायजोफोरा सानो पाब्लिकआ अबेनिफ्राय फैसा मोनो बियो एफोरबायदि एफा देलायो आरो बङाइगावआव मोनसे बिल्डिंआव एफोरबायदि भारा थानो हालायनाय 6000नि अबेनिफ्राय फैसा मोनो पाब्लिकआ गोबां सानोमोन आरोना बेनाव ना माबा मोनसे जब दं ना माबा मोनसे इयो खामानि मावो ना माबा मोनसे इयो जेनेबा ना हाबा जानाय इयो ना इनाव गोसथोनाय दङ देहा फानग्रा इयो बोरै बेफोरबायदि इदि रुम भारा होनानै थानो हायो 6000 मानि बिल्डिंआव एबो आरो जानाय लोंनाय बोरै होनानै थानो हायो आरो गाननाय जोमनायफोरखौथ' नायनाङा एनि टाइम गोदान गानो ओमफ्राय गाननायखौ नुदोंना सिंनि पेन नुजालायनाय गथ' गोरलै बायदि सासे 14-15 बोसोरनि गथ' थानाय 2016आवनो हाबा जाफ्रामनानै गारनाय हौवा सानै जानाय दाख्लैबो हौवाया थैलांबाय बेना बैयो ड्राग्स फाग्लाया बेबो हमजाखांनाय बुजानाय पुलिसफोरजों मोजां मानसि बा नों मानो दिनै हमजाखो बेफोरबायदि एसेबां गाज्रि रेकर्ड लानानै सि थु नोंखौ दिनैहाय खुदै गारबाय आं थु थैस इदि जायो मानसिया सि मानसिफ्रा नोंखौ गोबाङानो सोङो ना कमेन्टआव गोबाङानो नोंखौ बुंहरो अबेनिफ्राय इसिबां दख'ना गोदान मानो आरो दहायबो मोनसे नोङो रिल्स होदों बेयावबो कमेन्टआव दंजोबो नोंना देहा फानै हो गावनि प्राइभेट पार्ट बुस्थुफोरखौ फानै दख'ना गोदान गानदों सि माबायदि निलाजि न'खरनि मानसिफोरा नुदोंना नुवाखै दा बे भिडिअखौ हो न'खरनि मानसिफोरखौ बुंबाय आङो जाय निजिरानि न'खरनि मानसि नायनानै ला हमजादों दिनै इउनिसेक्स पार्लाराव लाजियायो देहा फाननानै सोरबा हारसा हौवाजों उन्दुनायखौ नुनानै हमजादों सि थु नोङो भिडिअखौ नायना लाग्रोलाय बिनि उनाव आं बुंबावगोन आरोबाव
नुबाय दा रायजोफोर नोंथांमोना सानबाय थायोमोन ना निजिराखौ अबेनिफ्राय एसेबां मोजां मोजां गोदान गोदान गानबाय थानो हायो अबेनिफ्राय इदि बिल्डिंआव भारा होनानै थानो हायो जानाय लोंनाय अबेनिफ्राय फैयो मिन्थिबाय दिनै देहा फाननानै जायो बिथाङा सासे बेफारी फालांगि मानसि बेफारी इयो गावनि देहाखौ बेफार खालामनानै जायो लाजिया इयो निलाजि मिन्थिबायना आरो स्क्रिनाव होदों आङो पार्लारनि नामखौ नायना ला माबायदि पार्लार मा पार्लाराव इयो हमजादों हो नोङो आंखौ मोनसे समाव बुङोमोन नोङो हमजागोन सानसे समाव बे मैदेर बुरिया हमजागोन बुजागोन दिनै सोर हमजाखो सोर बुजाखो दिनै हो आङो पुरा बुंनो हाखायो आं गोग्गानानै बुंनो हाखायो आंहा नोंसोरनि बायदि जेबो गाज्रि रेकर्ड गैया आरो नोंसोरनि बायदि आं देहा फाना जोंनाव मोनसे जब दंखायो मिथिगौ ना जों एफोरबायदि देहा फाननानै जब बे देहा फाननानै मोननाय फैसाजों जोङो जायो लोङो थायो बिदि नङा जोंना जों खामानि मावो जों खस्थ' खालामो मिथिगौ ना जोंनाव एफोरनि फैसा फैयो नोंसोरनि बायदि देहा फाना जोंखौ फैसा देखायनाय समाव नों मोनसे समाव होनदोंमोन देहा फाननानै जायो नों बायदि देहा फाना जोङो मिथिगौ ना आरो आं होनखायो आं सोर मानसिनो देहा फानदों आरो आंखौ जुदि सोरबा मोनसेया गाज्रि रेकर्ड नुदों भिडिअ बानायना हगारनानै हो मिथिगौ ना आं पुरा बुंनो हाखायो जोंनाव नोंसोरनि बायदि बिदि गाज्रि रेकर्ड गैया जेबो लेथ्रा इदि नोंसोरनि बायदि गाज्रि नाम लानानै जों थांनानै थायाखै मिथिगौ निजिरा दिनैहाय सि नोंखौ मुगैनोसो ओंखारबाय आङो थि पुलिसनि आखायाव नों लाजिनो रोङा इदिबो मानसि थायो नालाय आरो खायफा सिख्लाफोरखौ आं बुंदों दै आं मिथिनानै मोनदों आरोना आं खोनादों गावनि खोमाजों बे बाथ्राखौ गोसो थोफ्लानानै सेंग्राफोरखौ गोसो थोफ्लानानै बै सिख्ला उन्दै बारा गिदिर नङा इसोरो मा खालामो मिथिगौ ओइ सेंग्राफोरनाव फैसा बियो आंखौ इसोरो होनो न'आव थानो बायो आंखौ रुम भारा दोन अबेबा जेनेबा अबेबा टाउनफोराव रुम भारा दोन नों फैसा हो नों गोसो जाबानो जेब्ला गोसो जायो अब्लानो फैबानो जाबाय नोंनाव न' गैया नों जे रुम भारा थानो फैसा बिनो थाखाय नोंनाव न' गैया नामा न'आव थानो बादोंबा नों फरायनाय जेननाय जेबो गैयाबा नों खामानि मावनानै जा थां नों कम्पानिफोराव मानो फैसा बिनांगौ नोङो सेंग्राफोरनाव हो नोंखौ जेनेबा नोंनि गोसो थोदोंसो गोसो थोनायाव नों मानो रुम भारा लानानै नों मानो थानांगौ आरो नों जुदि गोसो थोनायजों एसेबां थानो लुगैदों नों हाबा जा नोङो मानो थानांगौ नोङो बिदि हो मानो थानांगौ सिख्लाफोरा इदि खालामो खायफा मिथिगौ ना हमनानै प्रुफ होनानै होगोन आं सोरबाफोर जुदि सोङोबा रुम भारा थागोन आङो बिदि जायगायाव आंनो नोङो रुम भाराखौ होबाय था मास ओमफ्राय नों गोसो जाबानो जेब्ला उन्दुनो गोसो जाबानो होमबानो फैबानो जाबाय साला एप्सफोरखौ आं बुङो आजिखालि दिनाव एप्सफोरा जोंना गैयाना एफोरबायदि सुद्रायनाय मानसि गैया बिनि थाखायनो सिख्लाफोरा जोंनि बर' गथ'फोरा बांसिन गाज्रि जालांबाय आरोना सिगांफोर खिन्थु एफोरबायदि देहा फाननाय माबा मोनसे गाज्रि ड्राग्सआनो जानाय माबा मोनसे गाज्रि बुस्थुबानो एप्सफोरा हमोमोन बिसोरखौ फोसाबना लायोमोन खिन्थु दानि जुगाव बेफोर गैलाना बिनि थाखायनो देहा फानग्राफ्रा जोंनि बर' गथ'फ्रा बांसिन बारायदों आरोना आं बेयावनो मोनसे खोथा बुंगोन बै जोंनि बर'नि लिडारफोरा गिदिरफोरा एसे बिसोरखौ सामलायग्राफोरा दानो सामलायखा मानो मोखां नायनानै थायो हो मोजां मोनो नामा नोंसोरो बिदि देहा फाननानै जानायफोरखौ एसेबां बर' हारिखौ बदनाम खालामो इसोरखौथ' दा बर' होननानै मिन्थिखायोना नुवाखै बोरै खालामदों इनि थाखायनो मा मोखां नायो थिगसे हमनानै दामनांगौब्रा ओमफ्राय गामियाव सोमजायनानै होनांगौ ओमफ्राय गामिनिफ्राय बाहेराव ओंखारनो हायैबो खालामना होनांगौ जेनेबा गामियावनो थाबाय था गामिनिफ्राय बेलेगाव आउटआव थांनो मोना बेफोरबायदि खालामनानै होनांगौ बेफोरबायदि देहा फानग्राफोरखौ मिन्थिगौ इदि खालामना होनांगौ आरोना थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम दे बयबो शेयार खालामना हो मानो होनबा मिन्थिदों दिनै निजिरानि आखलखौ मानसिफ्रा गोबाङानो मिन्थिया निजिरानि आखलखौ निजिराया मा आखुनि मानसि दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों आरो मिन्थिदों आरोना गोबाङानो मिन्थिखाबाय आरो मिन्थिबावदों बिनि थाखायनो शेयार खालामना होबानो जाबाय थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय